बिजेपि सरकाराव जयेन जाबाय पालासगुरि गामिनिफ्राय। जोंहा बिजिर सारा गामिनिखा, जों उन्दैनिफ्राय लोगो मोनलायनाय। मानो होनबा जोंहा दा गामियाव मन्दिर नांगौखौ मन्दिराव होबाय आरो जों गोथै सावग्रा रायजोनि गोथै सावग्रा बिदोंमोन, बेखौबो जों मोनबाय। आरो दा जोंहा लामा नांगौ ससे, आरो बक्सेल मोननैसो दंबावो, बे बक्सेल मोननैसोखौ जों मोनगोन होननानै आसा खालामो। बेनिखायनो जोङो गासै 90 गिरि जन दङ गामियाव, 90 गिरि दङ जोङो। बे 90 गिरि मानसिनि बैसोगोरा मानसिफोरा दिनै जोङो बिजेपि सरकाराव भट होगोन होननानै जों दिनै बिजेपियाव जयेन जाबाय। मोजां मोनदों बिजेपिनि मावनायखौ, जा माइरं मोनगासिनो आरो जों किसुमान मानसिफोरा रान्दि दुखि दङ, गैयि मानसि दङ, बिसोरो अरुनदय मोनदों। किसुमाना हाबा जायै मानसिफोर दङ, बिसोरबो मोनदों। बेनिखायनो जोङो मोजां मोनदों। ओंखायनो जों दिनै बिजेपियाव जगदान होबाय। जों दिनै बिजेपि सरकारखौ जयेन जाबाय बिजेपि सरकाराव। जोङो बिजेपियावनो जों गोदोनिफ्रायनो बिजिर सारजों दंखायो, दाबो थागोन आरो मालाबाबो थाबाय थागोन। जों बे बिजिर गोराखौ जों गारा। होनो होननानै दिनै गसंबाय जेला होसिगोनानो जोङो। जों गामियाव बेखौ मोनबाय थाथों होननानै जों आसा खालामो। मानो होनबा जोंहा गथ'फोर दङ इयुननि थाखाय, ओंखायनो जोङो गामियाव बेफोरबायदि गोरों गोरा मानसि थायोबा जोंहाबो मोजां। बेनिखायनो जोङो दिनै बिजिर सारखौ बिजेपि सरकाराव देरहाहरनो हाथों होननानै जोङो दिनै बे बिजेपि सरकाराव जयेन जाबाय। जों बिजेपिखौ गामिनि मानसि हिसाबै जोंना सारा गामिनिखा, गोदोनिफ्राय जों लोगो मोनखानाय। बे बाबाया जोंनिनो गामिनि, जोंखौ बहुद सहाय होबाय। बेनिखायनो जों बेखौ मोजां मोननानै जों दिनै बिजेपियाव गासै रायजोआनो जयेन जाबाय। जों सरखारनिफ्राय माइरं मोनदों आरो गोबां आसनि मोनदों। जोंहा दिनै गोथै सावग्रा बिदोंमोन, बेखौबो मोनबाय। बेनिखायनो जोङो बे बिजेपि सरखारखौ मोजां मोननानै जों दिनै बिजेपि सरखाराव रायजोयैनो जयेन जाबाय। ভাল পাই পেলাই আজি জয়েন হৈছে, প্ৰত্যেক গাঁৱৰে মানুহে জয়েন হৈছে। আমি চৰকাৰৰ পৰা অনুদান পাইছে, আমি চাউল পাইছে আৰু কিছুমান মানুহ অৰুণোদয় পাই আছে। আৰু আমি এই গাঁৱৰ কিবা জুই আগুন দিবৰ কাৰণে, মানুহ মৰা আগুন দিবৰ কাৰণে ঘৰ এটা বিচাৰ কৰিছিল, এইটো পাইছোঁ। এইটো কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ বিজেপি চৰকাৰ। আজি বিজেপি চৰকাৰত আমি গোটেই ৰাইজে সোমাইছে। আজি আমি 90 গিৰি আছে গোটেই মানুহ, গাঁৱতো ৰাইজৰ এইখিনি গোটেই ৰাইজৰ 90 জন আছে, 90 গিৰি গোটেই মানুহ বিজেপি চৰকাৰ জইন হৈছে।